बेथ' आसलते थिग जायाखै किन्तु जों सानदों बिथाङा जिखिनि खालामदों पलिटिकेलि खालामदों बदय आरो जुदि रियेलि खामारोबा किन्तु माने गोरोन्थि जागोन किन्तु जों साननायाव बिथाङा पलिटिकेल ग्राउन्डआवसो बेखौ खालामदों होनना जों माने आन्दाज खालामदों बेनिखायनो जों आरज बिथाङा बे जिथु माने माबायाव होदोंमोन बा बिखौ प्रेक्टिकेलि खामालासिनो माने पलिटिकेलि जुदि खालामोबा माने जों माने गोजोननाय मोनगोन बिथांमोना आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरियायाव बिथांनि जिथु मेनिफेस्ट'फोरावबो बुंदोंमोन जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोरावबो माने गुबुन हारिखौ माने हा होगोन होनना जिथु बुंदों बेथ' गोरोन्थि बाथ्रा किन्तु बिथांनि बे मोनसे माने माबा बुंनायाव जों खोनाफिननो मोनदों बायदोनायाव जों खोनाफिननो मोनदों बिथाङा आयेन मथेसो मोनगोन होनना बुंदों आरो बेबायदिब्ला जोंहा गोजोननाय दङ आरो जुदि रियेलि होमारोबा तेजाले जों प्रटेस्ट खालामनांगोन आरो बिथाङा माबायदि होयो जोङो बेखौ आयेननि गेजेरजों बिजिरगोन ट्राइबेल माहारिया अलखदनि गेजेराव दङ ट्राइबेलखौ हानि फिसा होनना बुङो नाथाय आसामाव ट्राइबेल माहारिया गुबुन हारिजों गाग्लोबजादों बे अहरह सोलिबाय थागासिनो दङ आरो सरकाराबो माने बेबायदिनो ट्राइबेलफोरखौ गाग्लोबनानै माने गैया खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ दा दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ 47 बे 47 ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोरावबो गुबुन हारिया बुंजोब्बाय बिडिसिफोराबो बुंजोब्बाय बहिरागतफ्राबो बुंजोब्बाय आरो बे ट्राइबेलफोरनि हा हुफोरखौबो सेनानै लाजोब्बाय दा ट्राइबेल हिसाबै आरो 6 हारिखौ ट्राइबेल खालामनो थांगासिनो दङ सरकारा बिसोरो जेरैबायदि माने दाबि दावा खालामदो बेखौ सरकारा गनायनानै माने ट्राइबेल होबावोब्ला सिगांनिफ्राय थाखानाय बे जिथु 14 ट्राइबेल दङ बे ट्राइबेल हारिया गोमालांगोन मानो होनब्ला माने बे ट्राइबेल हारिया लेखा फरानिफ्राय रांखान्थिया बा बायदि बायदियावबो माने गोजौ थाखोनि नङा दा जायफोरा 6 हारिया ट्राइबेल जानो नागिरदों बे हारिफोरा गोजौ थाखोनि बिसोरो 1996 आव जि खेबसे माने कच राजबंशीखौ माने राष्ट्रपति अर्डिनेन्स मोनसे होदोंमोन 6 मान्थनि थाखाय बे अर्डिनेन्स होनाय उनाव मा जादोंमोन जे ट्राइबेलफोरा एडमिसनावबो माने मोनाखैमोन दा आयुर्वेदिक कलेजाव 100% बे कच राजबंशीया लादोंमोन बेनिफ्राय कटन कलेज गुबुन गुबुन कलेजफोरावबो माने 80 निफ्राय 90% बिसोर एडमिसन लादोंमोन दा बेबायदि लेखायै नायोब्ला जुदि बे 6 माने हारिखौ जुदि ट्राइबेल बानायमारोबा तेजाले ट्राइबेलफोरा जेबो मोननाय नङा आरो बर'आ बहुद खस्थ' खालामनानै बहुद आन्दलन खालामनानै गोबां जिउ गारनानै हाजार जिउ गारनानै बिटिसि मोनदों दिनै बे बिटिसियावबो MCLA निफ्राय बे चिफ जानो हानाय बे सिमाङा गोमालांगोन ओमफ्राय बिटिसियावथ' बिसोरो 70% बिसोरनि माने जाहैजोब्बाय दा 30%ल' माने ट्राइबेल बा बर'आ दङ बे 30%आ इलेक्सन गेलेबा खिन्थु जेबो सुबिदा मोननाय नङा आनकि सासे माने फिसा मेम्बार जानो थाखायबो मोननाय नङा गोदा हा हुनि बाथ्रायाथ' आरो आलादा बाथ्रा ट्राइबेलनि हा हुफोरा दाबो माने पात्ता गैया आरो बे जायगाफोराव सरकारि जाजोबगोन आरो सरकारि जायोब्ला गुबुन हारिफोरखौ बेयाव फज'जोबगोन आरो बेनिखायनो फैगौ 10 नभेम्बराव गुवाहाटी खानापारायाव ट्राइबेल संघ आरो सिसिट'आ गासैबो ट्राइबेल माहारिनि 26 माने संगठन लोगो नांनानै माने 10 नभेम्बराव मोनसे गण समाबेश लादो आरो बे गण समाबेशनि गेजेरजों सरकारनियाव दाबि दावा खालामनानै दिन्थिगोन जे जों कुनु पद्धति 6 हारिखौ जों माने ट्राइबेल खालामनो जों होआ आरो बेनिखायनो आं बे माध्यमनि गेजेरजों माने गासै हारिखौ खावलायो जे बे दिनखालि नोंथांमोना लैहोर बाहागो लानांगौ तामुलपुरनिफ्रायबो जों 1000से माने बेबायदि लांनो थाखाय नाजादों माने गरेस्वरनिफ्राय 2 गारि नागिजुलिनिफ्राय 1 बा 2 गारि तामुलपुरनिफ्राय 4 गारि बेबायदि लांनो थाखाय जों नाजादों गथे बेयाव नोंथांमोना बाहागो लानांगोन आरो बाहागो लाना दिन्थिनांगोन जे माने सरकारखौ माने जोंबो माने उन्दै नङा आरो जों सहजाव जों मानिना लाया आरो जों जुदि बे बाथ्राखौ थाबैनो मानिना लायो माने गोबांफोरा पलिटिकेलि बेखौ नारसिननोबो नागिरदों बेखौ जुदि गनायमारोबा तेजाले बर' हारिया गोमालांगोन ट्राइबेल हारिया गोमालांगोन बेनिखायनो बयखौबो बे दिनखालि लैहोर थांनानै माने बाहागो लानांगौ आरो प्रटेस्ट खालामनांगौ गोजोन्थों